दायो 2026 मायथाइयाव आसाम सरखार आरो बिटिसि सरखारा लोगो नांनानै बे बोसोराव CMAAA 2.0 launch खालामनो नागिरदों। चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान 2.0खौ लन्च खालामनो नागिरदों। बे स्किमनि गेजेरजों बिटिसिनि थागिबिफोरनो 2 लाख लन हिसाबै बेंक एकाउन्टआव सोगोन, जेराव 1 लाख रांखौ सुख'नांगोन, ओमफ्राय 1 लाखखौ सुख'नांनाय नङा। बे 2 लाख रांखौ आसाम सरकारा बा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनो गथायगोन। बिनि उनाव हाग्रामाया सेलेक्ट खालामनानै 15,000 जन, 15,000 जन सुबुंफोरनो रां बेंक एकाउन्टआव सोयै सोयै होगोन। आरो जाय जाय एप्लाइ खालामनो हायो होनब्ला, जाय एप्लाइ खालामनो थाखाय बे मानसिनियाव स्किल डेभेलपमेन्टनि माबा मोनसे कर्स थानांगोन आरो जेरै कर्स, जेरै ITI course, बिदिनो कम्पिउटार लानाय, कम्पिउटार डिप्ल'मा लानाय, डिएलएडफोर लानाय, बिदिनो बेंकिंफोर फरायनाय, फाइनान्सियेलनि सोमोन्दै फरायनाय आरो बहुद थाबावो। आरो बिदिनो हिन्जावसाफोरा बांसिन नार्सिंफोर लायो, मेकाप कर्स लायो, हेयार स्टाइलिस्टफोरनि, बिदिनो फेशन डिजाइनिंफोर लायो, बिसोरो एप्लाइ खालामनो हागोन। हौवा हिन्जाव माबा गैया, हिन्जावफ्राबो खालामनो हागोन, हौवाफ्राबो खालामनो हागोन। खिन्थु बैसोआ हले 28 बोसोरा जानांगोन आरो 28 बोसोरनि उनावसो एप्लाइ खालामनो हागोन। आरो खालामनानै लादो रायजोफोरा, 2 लाखखौ आरामसे मोननानै माबा मोनसे गावनि फसंथान खुलिनानै लानो हागोन, बिदिनो सहाय मोनगोन। आरो 1 लाखखौ सुख'फिननांगोन, 1 लाखखौथ' सुख'फिननो नाङा। एप्लाइनि डेटआथ' दायो इलेकसन जासिगोनथ', इलेकसननि उनावनो जागोन। एप्रिलावथ' जागोन बायदि मोनदां, नङाबा मेयावनो जानो हागौ। एप्रिल नङाबा मेयाव एप्लाइआ। खिन्थु बिनिया अफलाइनसो जायो, ब्लक अफिसाव थांनानै फर्मखौ लानानै फर्म फिलाप खालामनानै ब्लकआव हैनांगोन। आरो एसेनोसै।